खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 सेप्तेम्बर 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिन लादों मेष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गाव हारसिङै जेबो गोथों साननो रोंनाय नङा गुबुननि हेफाजाब लानांगोन मावलांनाय खामानिखौ गुबुननि हेफाजाबजों मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन सांग्रां जानाया गाहाम फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुनजों बाख्नाय जागोन समाजाव गोबां मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि अनसायनाय मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन कर्कट राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन सोरजोंबा सोंखारि जागोन मावनो लानाय खामानिखौ मावनायाव गोबां हेंथा नुजाथिगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव गावजों गाव एना एनि फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गुबुनजों बाङाय बुंनाया गाहाम देहाया मोजाङै थागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन सोरबा लोगोआ जोबोर बाख्नायगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गुबुननो साननायखौ फोरमायनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम समाजाव गोबां मान मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै जोबोर मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननाया देबार नांगोन मावनो लानाय खामानिखौ खुनुरुखुमै मावफुंनो हागोन देहाया मोजां थानाय नङा मेंनाय मोनगोन रांखावरियाव मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैगोन समाजाव अदेबानि मान मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन गुबुननि हेफाजाब मोननाय नङा सांग्रां जानाया गाहाम वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन नाथाय गुबुननि हेफाजाब लानांगोन गोसोनि साननाया देबार नांगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन
देहाया दिनै मोजाङै थानाय नङा, गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफोराबो फरायनायाव गोसो दुंगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां बोलो बांगोन। बहाबा थांनो गोसो जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अननाय फैगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय अदेबानि जिंगाया बांगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा रायखोमा जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, नाथाय गोब्राबै मावनांगोन। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। मानहानि जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव बेले बेजे थासारि नुजागोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो दावबायहैनाया जाफुंसारगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो खामानिया मोजाङैनो जाफुंगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।